खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि अननाय, सिबिनाय, खुलुमनाय गासैनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मोजां मोननाय दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ आं मोनदोंमोन सनास्री सोरां मेगाजिन बा लाइसियाव सुबुंसिरि फरायसालिमानि अनसाय बसुमतारी बिथां लिरनाय। खन्थाइनि मुङानो जादों जानबुंजों आन्दायनांनाय लाइमोन। बिब्दिब्ला अननानै गासैबो नायगिरि नोंथांमोना आंनि दिनैनि बे खन्थाइखौ मोजाङै खोनासंलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। थौदो बिदिब्ला आं खन्थाइखौ जागायनोसै। जानबुंजों आन्दायनांनाय लाइमोन। आरांगायाव साजायनाल' दोनसै गाब गोनां बिखं महरनि बिजाबफोरखौ। गाननाय जोमनायजोंल' समायहोसै गावनि महर मोखांखौल' लानानै। लिरनाय फरायनाय जानाय उन्दुनाय सम आरो सानफोरा बारलाङो जानबुं थुनानै। बिजाब फरायब्ला मोज्लेर नुसै हांखो लिरब्ला खर' गिदिंसै। मोननो थांला नुनो मोनला बिजाबनि गेजेराव राव फाव हांखो हालाखौ। थुनलाइनि बिदैखौ सोबनो गोखा मोनसै डिजिटेल मुगा एन्ड्रइड मुगा। 4G 5G आवनो मोनजोबखाथारसै। रंजायै बाजायै मिनि खुसि स्क्रिनखौ बिलिरै बिलिरै। बादिल' नांसै रेम MP डिसप्लेखौ लानानै। खायदा गोरोंफ्रा सोलोंसै गासैखौबो इउटुबाव नायनानै। खायदा गोरोंफ्रा सोलोंसै गासैखौबो इउटुबाव नायनानै। नों आंहा गोजावसै फेसबुक वाट्सएप नायनानै। नों आंहा गोजावसै फेसबुक वाट्सएप नायनानै। लिरनाय फरायनाय जालांबाय हाबा हुखा जेरावबो आन्दायनांबाय। लिरनाय फरायनाय उन जालांबाय हाबा हुखा जेरावबो आन्दायनांबाय। खन्थाइया एसेनोसै। बे खन्थाइखौ आं फरायनानै जोबोर मोजां मोनदों। जायनि जाहोनाव आं दिनै नोंथांमोननि सिगाङावबो बे खन्थाइखौ फरायथिनानै शेयार खालायबाय। स' खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाय, कमेन्ट खालाय, शेयार खालाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। जाहाथे आंनि बेबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो मोनबाय थायो बा खोनासंनो मोनबाय थायो। थेंक इउ फर वाचिं।